Hello guys, welcome back my channel guys. आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। भिडिअफोरखौ नायदोंबा प्लिज भिडिअखौ ओरैनोल' नायनानै थानाङा आरोना। साबस्क्राइब खालामनानै अल नटिफिकेसन थुनानै गालां जाहाथे आंनि भिडिअ नुब्ला माने हगारब्ला माने नोंसिनाव थाङो माने नुहैयो। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबावदे गाइसमोन। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो। गेस सुखांसै आरोना आङो नै गेस सुखांनानै मैखौ फलंसै आरो बेजों साथासेजों सावनानै जेरै सावबाय अराव होबाय ओरै फलंबाय आरोना हाबबाय आरोना फलंबाय गुदुं खालामजोबनोसै सोरगिदिं गासैखौबो फलंजोबनोसै आरोना बिदिखौ बयामखौ जान्था गैया नालाय बेखौनो माने गेजेराव होनोसै आरोना जाहाथे बिदैया बे गुदुंथिं ओंखारबोयो आरो माने बिदैया जौ बिदैया माइब्रानि माने जौ बिदैया आरोना मैगंखौ सुनानै फोरानसै आरोना गोरान खालामनोसै ओमफ्राय एर'नानै सोनोसै फोराननानै दोनसै फोराननानै नै माइरंखौ सुनानै होसनबाय दैयाव बैसागोनि नामाव संबाय आरो Pusle jaga lo teramai. नै एमाव होनानै लगायगासिनोमोन मिक्स खालामगासिनो आरोना मिक्स खालामनानै ओमफ्राय सोसिगोन बे हागिसखौ नुजाजोब्बाय नै साथिया
सिंनिखौ जालाबाय माबागोन गाज्रि जायो ओंखारनामासै गरम जाहोबाय एसे माइब्रा बांद्रायना टाइमा खयथायाखो थांनोसै थाब जानोसै बिनिबो माथो ओंखामबो संनांगौ माबो संनांगौ मा खालायबावनांगौ दै संनांगौ आं बेयाव फुजा सेरसिन